जे माने फेरेंगानि एनजिअ'आनो जे बे खामानिखौ मावदों 2 नम्बरनि खामानिखौ मावदों बे रोखा जादों आरो बेखौ दोनखोमानो हायाखै आरो बे बुंनायनिफ्राय फेरेंगानि एनजिअ'नि सासे मानसिया दिनै साहस खालामाखै गावसोर मावाखै होननानै आरो दिनै बेनि गेजेरावनो जेब्ला बे 2 नम्बरनि मावनाया माने निउसाव फैयो बेखौ लानानै जों बनसु ओमफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ज' जालायनानै चिरां डिसिनो कमप्लेन हैदों दा चिरां डिसिआबो कमप्लेनखौ मोननानै लगे लगे बेबो मोनसे कमिटि दाना होदों 7 जननि कमिटि आरो बे 7 जननि कमिटिया इनकुवारि खालामदों इनकुवारि खालामनानै बे जायनाखि हन्डा मेसिनजों दंफां हाग्रा बेनाव स्टेटमेन्ट लाहैदों दा बे रोखा रोखा बुंना होदों जे बे दंफांखौ दाननो माने होग्राफ्रा जे सार्भिस प्रभाइडार मानसिफोर बेखौ रोखा रोखा बुंना होदों दा बे बुंनायाव बिनि गासिबो माने माबाया प्रकाशआव फैदों जे फेरेंगानि एनजिअ'आनो जे मावदों फेरेंगा जे डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि बेयाव जरित दं बे रोखा रोखा नुजादों आरो दिनै बे प्रमान जाबाय जे फेरेंगा इएमआ जे दंफां दाननायनि बे जे सासे माने सरदार 2 नम्बरनि दंफां रोगाग्रा जे सरदार दिनै बे जिनिसा रोखा रोखा प्रमान जाबाय जों दिनै बेखौ बुंनो हायो मानोना दंफां दाननायनि जानाखि कमप्लेन बे दंफां दाननायनि कमप्लेना बे माने 1 थारिखआव जानाखि जानाय घटना बेनो प्रथम नङा बिनि सिगांबो गोबां जायगायाव दंफां दाननानै फाननाय एनजिअ बदनाम मोननाय बे जाबाय थादों आरो सोरबा दंफां दाननानै लाबोदोंब्ला बेखौ एनजिअनि मानसिफ्रा बारहोनाय फैसा लायै बारहोनाय बे जिनिसा जाबाय थादों आरो बे जिनिसा अखल बे माने रुनिखाता रेन्जआवल' जायाखै बे झारबारि रेन्जआवबो जादों बियो आरो जों एखे रायमाना रेन्जआवबो जादों बियो गुबुन गुबुन जायगाफ्राव जानाय बे जिनिसा माने प्रकाशआव फैदों बेखौ निउसाव जों मोनबाय थादों बिथांनि समावनो माने फरेस्टआव माने दंफां दाननाया बे जे बारा जादों बे जिनिसा माने पिक्चाराव फैदों दा बे हिसाबै जों दिनै बयबो दिनै बुंनो हायो जे दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम रन्जित बसुमतारिया दिनै दंफां दानग्रानि बे मोनसे सरदार बादि दिनै जादों होननानै जों दिनै बुंनो हायो दा नैबे जानाखि 1 थारिख नभेम्बराव जानाखि दंफां ट्रेक्टर लानो फैनाय बेखौ नायबिजिरनानै दा मोनबाय दायनिगिरिया माने दंफां दानहोग्रा बे एनजिअ'आनो सार्भिस प्रभाइडारफ्रानो दा बेखौ मिन्थिबाय ओमफ्राय जायनाखि दंफां दानग्रा थेम बसुमतारी दानदों बेखौ मिन्थिबाय बे प्रकाश जाबाय दा खिन्थु दुर्भाग्य भाबै दिनै जायखौ दंफां दाननो होदोंमोन थेम बसुमतारी दा दिनै बेखौ जेलाव हरबाय दिनै ओमफ्राय जायनाखि एनजिअनि मानसि 2 दामफ्ला बसुमतारी ओमफ्राय दिनेन माने नार्जारि होननाय बे 2 सार्भिस प्रभाइडारनि सोद्रोमाखौ दिनै साधारन ओरैनो माने एनजिअनिफ्राय होखारनानै दोनबाय आरो दा दिनै बेबायदि खामानि मावनायनि मोनसे रोखा प्रमान जाबाय जे बिटिआरआव जे बे फेरेंगामोननि दिनाव जे बिराद गाज्रि खामानि मावो बिराद गाज्रि जायो माने अन्याय खामानि मावो न्याय मोना बे जिनिसा दिनै प्रमान जाबाय दा दिनै नोङो पानिशमेन्ट मोननांगौब्ला जायनाखि सार्भिस प्रभाइडार मानसिफोर बिसोर पानिशमेन्ट मोननांगौमोन बिसोर जानांगौमोन खिन्थु सार्भिस प्रभाइडार मानसिखौ जेबो खालामाखिसै जास्ट गावसिनि सार्भिस प्रभाइडारनि ओमफ्राय नामावल' नाम खेवासै ओरैनो माने बिसोरनि नामखौ दानना होबाय सोद्रोमा गैला मेम्बारशिप गैला होनना बुंनो हाबाय दा जाय दंफांखौ दाननो जायखौ दायथ' होदोंमोन जायफ्रा दायथ' होग्राफोर दा बिसोर जेबो जायाखिसै नैबे माने दायथ' होजानाय मानसि थेम बसुमतारी जेल जानांगौ जाबाय बेसेबां अननाय बिसोर गाज्रि माने मोनसे सासन खालामगासिनो दं बेनो रोखा प्रमान जाबाय दिनै जों बेखौ बुंनो हायो दा फेरेंगानि समाव गोबां गाज्रि घटना जागासिनो दं दिनै जायगा जायगा माने दंफां दाननानै नङै मानसिखौनो दंफां सिखाव होननानै गावथारनाय बुग्लुं बुसि खालामनाय बे जिनिसा जागासिनो दं दिनै आरो साधारन रायजो राजाफोरखौ दिनै नोङो हाग्रायाव एरसोना थादों होननानै हाग्रायाव एनक्ल'ज खालामनानै माने बिसार गैया मा गैया सोरखौबा बिपिएफ मानसि होननानै होखारलाबायनाय एंक्रजारजों सोमोन्दो गैया पार्टिजों माने पार्टि लालायनानै होखारनाय बे जिनिसा अन्नाय जिनिसा दिनै माने माबानि समाव फेरेंगानि समाव जागासिनो दं बे फेरेंगा फैनाय लोगो लोगो दिनै हाग्रा जोबस्रांनाय खामानि जागासिनो दं दा जों बेखौ दिनै नुगासिनो दङ आरो दिनै चिराङाव गावनि समस्थियाव दिनै 19टा माने मिल दंफां मिल दिनै माने बे गायसनदों बेखौ जों मिथिदों दा बिनि बिजामादैनिबो दङ आरो गावनि मानसिफोरनिबो दिनै स' मिल दङ बेयाव दा दिनै बेफोर बोरै थानो हाखो दिनै बिसोर माजों स' मिल सालायदों फालाय बिसोर स' मिल सालायनाय खार'ना बेनो बे हाग्रानि दंफांखौ बिसोर बोयो बिसोरनो बे हाग्रानि दंफांखौ बेयाव लाबोनानै बिसोरनो बे दंफांखौ बेयाव माने हानानै
फाननानै जायो दा बेखौ बे रोखा रोखा फोरमान जाबाय बेखायनो जों दाबि खालामदों जे दिनै बे जायनाखि 1 थारिख नभेम्बराव जानाय घटना जाबाय बे घटनायाव जड़ित थानाय इसिबां माने एनजिअनि सार्भिसफोर माने सोद्रोमाफोर दं बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिनि एनजिअखौ बेन खालामनांगौ ओमफ्राय लोगोसे चिरांनि डिअफ बे डिअफखौ बिसारनि आवथाव लाबोनांगौ जों बेखौ दिनै दाबि खालामदों आरो बेखौ दाबि खालामनाया माखासे जोंनि जाथायफोर जानाय जों बेखौ रेफारेन्सआव जों लाबोफादों बे जाहैबाय जे थांनाय 2021 नि 24 तारिखखालि झारबारि गामिनिनो जथुम्मा बसुमतारीखौ फेरेंगानि एनजिअनि मानसिफ्रा थांनानै दंफां सिखावनानै उन्दुबाय थानाय मानसिखौ बिराद गाज्रि बुनानै बिनि मेगनखौ बुख्रुबनो हायो दा बिनि मेगन थाइसे खाना जाबाय दा बिनि सोलिला दा बे मोनसे घटना बेनि सायावबो इनकुवारि जानांगौ ओमफ्राय लोगोसे थांनाय 19 तारिख डिसेम्बर बेयाव माने बेनामिन बसुमतारी होननाय सासे माने गावनि माने माबायाव दुब्लियाव ना नायनाय मानसिखौ बेखौ माने निहिमिया बसुमतारी होननाय माने सार्भिस प्रभाइडारनि मानसिया फेन्दाव गावना गालांदों दा बे सिलाया सोरनि बिनि सायाव खुनु इनकुवारिबो जायाखै आरो जाय गावग्रा निहिमिया बिनि सायावबो जेबो एक्सन लायाखै दा ओंखायनो जोङो बे अबेनिफ्राय सिलाय मोना बियो सोरनि हुकुमाव गावा जों दिनै बेखौबो दिनै इनकुवारि जानांगौ होननानै जोङो दा माने दाबि खालामदों जों लिरना होदों आरो बिनि बादैबो नागेश्वर बसुमतारीखौ थांनाय 14 आगस्ट खालि 2003 आव नागेश्वर बसुमतारीखौ मालि बिथायाव दै सेराव लानानै गावथारहैनाय बे फरेस्ट मानसि सार्भिस प्रभाइडार मानसिफोर अना खाना गावथारहैनाय दा बिनि सायावबो माने जुडिसियेल इनकुवारि जानांगौ जों बे जिनिसखौ दाबि खालामदों आरो बिनि उनाव लेटेस्ट नै दाखालि आरोबाव 17 तारिख सेप्तेम्बराव नैबे झारबारिनि गियानपुर गामियाव हेमन्त बसुमतारीखौ जे सार्भिस प्रभाइडारनि सानै मानसिया जे बेखौ माने खर'आवनो थुनानै गावबाय जायगायाव स्पटेड खालामबाय गावथारबाय दा बिनि सायावबो जों दिनै माने जुडिसियेल इनकुवारि जानांगौ होननानै जों दाबि खालामो जोबोद दुखुनांथाव दा दिनै फेरेंगा पावाराव फैनायनिफ्राय बेबायदि घटना जेरावनो मानसि बुनाय मानसि गावथारलाबायनाय बे जागासिनो दं आरो बे सार्भिस प्रभाइडारनि मानसिया दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि अस्थ्रखौ लायलाय गिदिंनाय बे जिनिसा बोरै मोनखो आयेन गैयि बायदि जागासिनो दङ दा ओंखायनो जों बेफोरखौ जुडिसियेल इनकुवारि खालामनांगौ जों दा दाबि खालामदों आरो बिनि बादैबो गसाइगाव रायमाना अक्सिगुरियाव बेयावबो मानसि एखे बुयै बुयै आथिं आखाइ बुख्रुबजोबनानै थैहां बरबहां खालामदों बे खुनुरुखुम माने माबायाव क'क्राझार सिभिल हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनानै बे हामबाय आरो बिनि उनाव उल्थापानियाव बर' आइजोनि जि खुनाय दख'ना खुनाय बेबायदि घटना दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे खालामदों एथ' मुगैथाव घटना जागासिनो दं दा बेफोर जिनिसा दिनै मानो बन्द जायाखै दा दिनै गावनि सरकारानो जुदि गावनि माने फोरजाफोरखौ गावनि बर' फिसाफोरखौ जुदि बे रोखोमजों अननाय अयथासार खालामब्ला बे सरकारखौ जोंनो मानो फालाय आरो बिदि जुदि जोंनि माने सरकारा जुदि जोंखौ गोरिब गुन्द्राखौ अननो जुदि रोङाब्ला बे सरकारखौ जों मानो नांगौ फालाय आरो बे सरकारा मानि थाखाय सरकार बेलाय गावनि मानसिखौ अननो रोङाबा दिनै गावनि मानसिखौ न' बां सावना होखारबाय न'आव थामानो दाय होनानै बिपिएफनि मानसि होननानै होखारबाय सोरखौबा दंफां खावाब्राबा दंफां सिखावनानै बुख्रुबबाय गावथारबाय बुथारबाय दिनैथ' जगैन' दिनै संसाराखि बिदि जागोन समाजाखि बिदि मोजां जागोन रायजोआखि बिदि मोजां जागोन दा दिनै माने फेरेंगा बसुमतारीया जोंहा दिनै ओरैबायदि बाव बिनि खुगा बुंनायबो लागाम गैया बिनि खुगाबो खुनु मोजां नङा बेबहारा मोजां नङा एथ' जघन्य एखेबारे लासिं सिं